हेलो आंनि मुङा जwmwi नार्जारी आं नोंथांमोनखौ दिनै खावलायनो सानदों जोंनि साफ्रोमबो इउपिपिएलनि रायजो राजाफोरखौ दान्दिसेब्लाबो 7:30 निफ्राय 8:30 सिमनि गेजेराव आलारि बाथि सावनानै नोंथांमोनखौहाय जोंनि बयनिबो अल बड' स्टुडेन्टनि इउनियन जानानै नोंथांमोनखौ खावलायदों दान्दिसेब्लाबो आफा इसोरनि खाथियाव नोंथांमोनहा आरज गाबो जों बयबो इउपिपिएलनि जानानै नोंथांमोनहा एसेब्लाबो जोंनि इउपिपिएल हान्जाखौ देरहानायनि लामायाव नुदों जानांगौ बिनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों दे आङो जों बयबो जायनाखि इउपिपिएलनि सापर्टारफोर नोंथांमोनखौ आरज गाबनो थाखाय आफा इसोरनि खाथियाव एसेब्लाबो दान्दिसे समब्लाबो नोंथांमोनखौहाय आङो खावलायनाय जाबाय। आंनि मुङा jwmwi नार्जारी जों दा बाव भिडिअ आपल'ड होनो थाखायनो फुङाव जोंनि न'आवहाय मोजां नेटवार्क नाङा बिनिखायनो बिसिम गोजांनानैब्लाबो आंबो बिसिम फैदों दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आङो बेखौनो आरज गाबनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबो खुलुमबाय।